हाखायो गाहामनो तंबायना हनै फिया तिनिनि ताबुकनि जरावो जेनो तैयै कक बर्थमान हाजाखा आबुंखा बेलेखेनो डेन्जारास कायसा कक बर्थमा अब पार्टी थांजाक अलरेडी फटो हमके स्रांसाटी टीवीनि नाहारजाकमानि रांसाकनि ताखुकजों मुखुकजों अब बेलेखेनो वान मासिंसाबो गिरि मासिंसाबो फिया अब रंनतयै जों कगलाम सालाया हंके अब ताम गैजानि साया साया कायसा फिलिंग्स फायो आबोनि बागैनो नौनि बसखांगो तिनि टीएमबी न्यूज एंड एंटरटेनमेंट चैनल नि इंगै अबरो तयै किसा कक सानानि मा फायो ताखुकजों मुखुकजों लाइव स्ट्रीम पाइमोन यागलो अब ऑटोमेटिक आपलोडिंग थांनाय आप्रबो नरक नाय माननाय ताई तिनिनि अकक लामनो तमुं नरक हामजाका हंके जाजाका हंके नांकुक मानि न अंखा हंके नरकनि पाल संनि थानिउबो ओ लिंक नो शेयर खायरेदि बरबो नायनानि उंथुं नायै अबनो तयै किसा सगले बुजिनानि सिनानि उंथुं रांसाकनि ताखुकजों बुखुकजों कक्टमा अंखा हापुं खोनाया तैयो खोनाया वाकमा कंग्राय मानु हुंतै नर कैप्सनो सैजाक नुखना बिहिक ताई बसानो बुथारुई से बसाई निजे निजे मीन्स साक साकनो बुथारुई बबो थांपायख्या किफिलिया देश अब काहायनो कायसा कक्टमा ईस्ट पिलाक आमचायो नै जों साइबानखा हंगाय ताबुक अबो काहाय जे पार्टी मुंरक तामुंनि इंना नांखाना आबो नरक सय सयखाय डिटेल्स नायनानै हिंखाय ताखुकजों मुखुकजों स्रांसाटिओ थाङै मा नायनाय हंके फायदेसों अब तै इंमानि चाया तामुंनि चाया आबोनो तैसे जों तिनि अ जागाव एनालाइसिस खायलायनाय ताखुकजों मुखुकजों नरक पायासाक जरातै नायतरन बागै गयनाय कक उंखा जों कोनो दिनो खोनायाखो आंले खोनायाखो एटलिस्ट बिहिक न ताई बसानो बुथारी पाइमानि यागुलो बसाई साक साकनो फाहिसावै थैमानि अबरक कोनो दिनो खोबो खोना थगिया अबरक कोनो दिनो खोनानारबो नांगिया अथच ताबुकनि अजराव जों अबनो खोनानाय मांखा हाव खोनाया तैयो खोनाया वाकमा कंग्राय मानु हुंतै जों आबोतिनो खोनावै टंखा दिनैनि कक्टमारगो हाके कल कासे रिसिभ फाइनाल लेगेना ताखुकजों मुखुकजों किसा नाखारदे ए साबंखा ए ताबुक टीएमबी चैनल लाइव चलिउ टंखा नरक उलो कक सालायनाखाय सुबिदा नाय दो हामबाय नाय मानो नरक बन नायदे ओके आबोनो ताखुकजों मुखुकजों जों आबो ताम गैजानि तिनि तै काहाय जरारगो जों अबोतै कक्टमारगनो खोनानानै मांखाना आबो साबोनि चाया दंना जों आबोनो बायदि रुतुगै नायलायनो हदा समाज दफा अबोतै काहाय कक्टमानि बागै बसुक रेसपन्सिबल ओङै दंमान अबोतै काहाय सामुंरक जेबफोरया अबनो जों सालायानि बागैदा सिलायानि बागैदा अबोतिरक पार्टी बुंबा जों ओरामनो खोनानानै मान खोना साइमाया खालि सुइसाइड खाय थैयो आबति काहाय कक्टमा जेनि थानि बुरुं फाइ दङ ससियेल मिडिया खुलुकांकेनो नुकनाय अबति जागा थैख्याफो अबनि जागा थैख्याफो अहाय ओंखाफो एराय ओंखाफो ए ओंखाफो से ओंखाफो जों खोनाय मानो ताबुखाय इस पिलाक आमचायो आ जागाव बिहिक बसानो बुथारी पाइसे ताई बसाय हिंके साक साक ब फासिसावै थैथाङो अब काहाय गिरिमा सिंसा एबा अब काहाय वान मा सिंसा अब बुत्सुक जरातै चाया अब जों जतनो साइमानानि दरकार भाइदि तामुङै चाया ताई अ चायानो तामुङै जों सिथाय खालाय अबनो तैनो तिनिनि स्पेशल कगलाम खरसा बरक जेनि चैनलनि
phone number sanka 8974868093 8974868093 on number call bo khaimanai on number whatsapp bo khaimanai on number tumuno norok subana musung khangkai जों तो जागा जागा थाङै जे मानति खायै किसाले सुबा सुरनानि सब हमेनिनो साइटोगै दङो रांजोनि ताहुसं मुहुसं अन नाम्बार नरक गुगल पे ताइ फोन पे तैफानो नरक सुबा सुर हरिमानो नरनि सुबा सुर हमारंनो जों करिसारंनो थांतै फाइतै खायै जों अब भेदकनानि सुबानानि जों साइटोगो दारा सारि काहाम यस सारि काहाम ननबो नाइटंनि पायासक जरते रांजोनि ताहुसं मुहुसं साइमाया नरकले अबति काहे कक्तमानो কোনো দিনও খানা মান খানা সাইমিয়া কিন্তু অবতি কক্ত মানো আংখাই তিনিসে পুইলা খানাও যে বুসাই নাই যে বুসাই বিহিক তাই বুসানি আসক জরতিনো ইম্পর্টেন্ট বসে বিহিক তাই বুসানো বুথারৈ বিহিক তাই বুসানো বুথারৈ ব সাক সাকব ফাজি সাউই থুই থাঙ্গো অব বুসক জরতै খা খামানি কক্তমা ইমান রাংসানি তাহুসং বহুসং নরক খোদা খানা বাইখা ताबुकसं जरा 69 जना नाइटंग ताकुसं बुहुसं नरक ब जागानि सिमि नाइटं ताइ ननि गामि आमसायरगो अबति काहे हामिया कक्तमारक नरक कोन दिन खना खनाका खनाया खनाकाय बा खनाका खनायाकै खनाया खनाखानि बागै यस खनायानि बागै नो कमेन्ट खायदे ताकुसं बुहुसं अकरा साकरा और जतन तंबायना जे खायमाननाय खायदे खनावै तंखांके ननि गामि आमसायरगो यस खानाया हंकाय नो कमेन्ट खायदे द फाट फाट खाले दे किसा द तारातारि कमेन्ट खालिनाय बागै कयनाय ताखुसं मुखुसं नर केब ननि कामि आमसाय रगो अबतै खोदा खानाबाय क्या मंगल जय रियां रियां यस तामो हंकाय नंनि कामियावबो अबतै काहाय खाना काहायदा ताखुसं मुखुसं मंगल जय रियां कोविडा नंनि कामियाव कामि आमसाय रगो अबतै खानाका अबकी निनि ओ इस पिलाकनि साइडां खानिन कामि ताखो मंगल रियां नो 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 yes अबतिर नो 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 खानानै नांगौ नो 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 ना नांगौ हाइफानो जों अनफर्चुनेटली तिनिनि काहाय सालो अबति काहाय कक्तमास नायने नमंखा अबनो डिटेल्स नायने नुसंखांखाय नरक सांसाति टिभिओ थाङै नायमानो फिया जों अबति काहाय पार्टी मुंग्रक कोनो जराव फानो जों केबनि धानि आशा खाया फाइते केसे फोन रिसिभ खायना गाना साबंखा ताखक बुखक ताबो लाइभ चले उइ तंगो नर गोलो किसा कल खायके चानाय बेलेखे न हामबाय हामबाय लाइभ चले उइ तंगो नायदे हंके ताखुकसं बुखुकसं आबनो नरक बाय सालायनानि बागै मा फायका एकदम हरम दरम खायनो ताबो कोनो दिन तिनिनि अ जरावो लाइभ बो फायजेनि अब कोनो टाइम शिड्यूल बो करै ताबो खाय प्रत्येक दिन फुंगो 8टा समय लाइव शिड्यूल तंगो हंके 8टा समय नरक आबो नायमानो किन्तु अबनो नुकमानि लगे लगेनो आं बुखा तंगमालिया नरक बाय शेयर खायनानि बागै मा फायका ताबो बुंचों अकरा साकरा जतननो लामसगो ताबुक ज कटालते फाइ तंगो नरक नाय तंगो टीआरबी न्यूज एंड एंटरटेनमेंट चैनलनि ताबुकनि स्पेशल कग्लाम आबो उंखा बिहिकनो ताइ बुसानो बुथारै बुसाय साक साकनो लांबा सलांखा आबुति काहाय कायसा गतमा प्रभात त्रिपुरा अमो मेंटल बरक्सि कोबी कोविडा मन मेंटल ब्रेक बरक आबो आबो तो उलनि कक्सिको आबो डॉक्टर रिपोर्ट न रिगि नेखेंखाय ब मेंटल दा मेंटल यादा फायनाय किन्तु जों पिक्चार नुकमानि आ पिक्चार नुकमानि तो ब कोनो दिनो मेंटल प्रॉब्लम आबति काहाय बरक तो आबति काहाय सिजा ग्यां तंखा हंखाय आबो कामि आमसाय तंनाय ताखुसं मुखुसं नरक तुमुं आ आमसायनि हिंखाय नरक साइमांखाना जे बरक ब बुमुति टाइपनि बरक एक्चुअली तुमुं कबरंगै तंखांके कबर न तो जों मेंटल होनब्ले
kobor ungi tongkhangkai bihik bwsaba obono saimeda bua bufaba obono saimeda borok jaikhai tongnani ringyeda amne to psychiatry hospital tongo agortolao tripurao abo to kono dino kotalkhai sajaknai kogya sung bono agortolao mental hospital phano tu buile bono dawi toriman khamo tumung sislap tongkhangkai je bo khoroksa obti kahai type ni mental problem borok no ungi tongkhangkai bono abdi khai treatment khaimang khamo psychiatry doctor Tripura hasteo kwang matongo abu phonogi man khamo pia unfortunately sang paithago obono khanani mangkha rangsani taku song buhuk song norok jibono abutir tai tak khana tong obo kono mote khananani moto kaisa news via koktuma buya pia sang tabungni ojora tini obono khananani mangkha taku song buhuk song ngai tabuk phaidi sang thanglaiene tamungui oboti kahai ungmani chaya abono sang alochona khailekene tabuk kogungkha borok munisu jotono sago horthi ganang salse salsa bini joli mungbo phainai jini nasle mungbo phainai bini khakoi mung phainai bebagno phainai phia जों जतनो जुदि माइ कलनि चावै बरफ मानै तंनानि मुसुंखा हंके आबो सब बरफनि कायसा लक्षण तमुं सब बरफ ngै तंखा हंके जलि मानो नासले मानो कंट्रोल खायनानि बागै सेल्फ कंट्रोल हनै कायसा कक तंगो आ सेल्फ कंट्रोल जों मा खायनाय जलि मानि नासले मानि आबो उंखा जेफुरफानो आबो इमोशनल कायसा एक्टिविटीसि ताखुकजों बुखुकजों हामजागो हनै हामजाग मानि बो आजुमसा हामजाका ngai paithaka abo bo emotional activities oboti kai emotional rok joli marok nasle marok kebono ekdum thikai thamchi kamarok aborok jottono emotional se abo jora kisa ni bagesi kai tumung kebono joli ui tongkai kebono nasle ui tongkhang kai sang obono TMB news and entertainment channel bukhakti norno obono sanan nango kebono nung hamlia bono nasle ui tongkhang kai oboti khaise समाधान मा खायने आबो पुइलानो नों दै ग्लास कायसा नों नादि आबोन परे थान्दा खाय आसुगै तंदि कोनो कक कुक सायावै नों साक साकनो बिचार खायदि आं जे बनो नासलेवै तंखा आं जे बरनो सेलेंगै तंखा आं जे बरनो जलिवै तंखा आसले कि ब कुबै कुबैदा नों बाय जलि जाकनानि मतो गाय नों जे बनो जलिवै तंखा आबोनि कारण तामो उंनि मान एक्चुअली नों आबो वान सुदि गाय जे कारणे नों बनो जलिखा गाय आबोनि बो कारण तामो टं नों आबो मारो तंनाय रांसांनि ताखुकसं बुहुकसं जों जरा जरावो ओंखाय तामो उंनि थां खासिया बरं मुनि सरक जलिखा बुथारसि पाइसिनाय डक्टरसि पाइसिनाय आबदि फायो किन्तु केबनो बुथारै डक्टरै नों कि शान्ति नै दिबा माया उंनि माया कोनो दिनो माया केबनो जलिवै नों कोनो दिनो नेने बुखाव शान्ति मानगला नेने बुखाव नों शान्ति माना हंखाय हामजां मुंसिरना नांनाय माया रनाने नांनाय नों बनो खायरुमा रनासि नांनाय आबति खायसे नेने खावो नों शान्ति माननाय नों खाकसांमा माननाय केबनो जलिवै कोनो दिनो तामलाय शान्ति एबा खाकसांमा मानगलाक हंखाय आबोनो ताबुक o jaga hingkai saimano bihik no bo butharka bwsano bo butharka boni yagulo bo sak sak bo thoi thangka hingkai bo to o jaga obossoi shanti nainani kok wansukliya kintu bo thoi thangmani yagulo phano je borok rokno bo butharka bini bo to buma bufa tongo hingkai bini o chereni bo nanu thago tongo bini bukhali tag bhai wngkhana bhai ma tongkhana o sungsaro borok tai tamhonai oboti kahai wansung tuwi jamano je obo जों oboni bagui sandingkha aboti kokro kintu sanan thangkangke obono sanan klainai rangsani takhukjong bukhukjong जों oboti rokno tuibo awareness tubujagya awareness kok sajagya aboni bagino hoitoba jora kaisa tini जों obti kok rokno khonanani mankhana takhukjong bukhukjong obo belekeno kha khamani kaisa kok जों जरा जरावो नुगु एकदम शिक्षित एकदम ज्ञानी गुणी बरकनो जों बनखाय ज्ञानी गुणी हनिनो दंगो अथच बिनि खावो नासलेमानि सेलेंमानि से
बेलेखिन कुप्लुं किन्तु केबनो नाचलेवै केबनो सेलेङै केबनो जलिवै निनि बुखाव शान्ति माया जे अककनो जों आसुक खोनायानि बागैनो मोरल लेसननि अभाब दंमोननि बागैनो अबति गाहाय पार्टी मुंग्रक अबति गाहाय कक्टमारो जों दिनैनि असाल खोनानानै नांखोना होनै आंले टिएमबि निउज एन्ड एन्टारटेनमेन्ट चेनेल ङै आंले खाखायो रांजानि ताखुक सं बुखुक सं नरले बाहाय जाखा अकक लामनो नरक चाजाखांगाय yes or no सिदि yes or no सिदि ताबुक सक जरा जे साइट दंमाने अम नरक ठीक नंग जागो हंके Gay take a sakok, Tabupano, Norok, Bozagani Simi, Naitong, Rangsang, Takukong, Bukukong, Norok, no Koidai, Boron Simi, Naitong, Tinini, or Tabuni, Koglamno, of Kogbot Monati, Angze, Norway share Haitongo, any one Sukmarokno, nor behind Angzaka, Sazaka, yes, Sazaki and get no Sinani Bagi, Koidai. I tai kaisa most important kokha khorcha khuruksu kubui no cover nislai pano cover tong tongo borok munisuro ang saiban kha abti borok no cover nislai pano cover tong tongo a cover nislai pano cover rok no seng judi bujok na hangkai seng hamjak mani bisingti khai ma bujok lainai seng borok no khak sangma rani bagai mawan suk lainai baksa cover bok baksa mental nos tong mani bokhor nos tong mani kabang ma karon ngi tong mano rangsani ta huk song mung song kebo nogo sanan ngani obab bini income ni crisis bini kabang ma family relation aboni crisis pano tong mano sang abono ma bujinai cover kabang ma prokar cover ngi mano tamoni bagi cover ngi man aboni karon ba kabang mano tongo sang ma bujilenai kebo khorsa jodi khit माने कग लाम्बो आसुक उल्टा पुल्टा अंगै तंखांखाय जों मा बुजिनाय बिनि मेन्टेल कन्डिशन बिसे हामथाया ओंखाय जुदि केबो काहामखाय रांसंनि ताखुकजों बुहुकजों बनो नाय नेखांखाय बनो जुदि थिक मतेखाय काउन्सिलिं खायखांखाय हयतोबा ब जरा कायसा बिनि मेन्टेल थिक पानो अंगै थांमानो बिनि थाने वान समा काहाम फाइपानो मानो आबुनि बागैनो जों मा सायतंलायनाय ताखुकजों बुहुकजों नरक जतनो जारि जा कामिवो जानी जा कामिवो अबति काहाय केबो उल्टा पुल्टा कक सानाय उलुट पुलुट कक सानाय माने गट हगिया कक सानाय हदा दहय मिलिया जात कक सानाय आबतिर टंग टंग खांखाय नरक खेल खायदि जे बले तामुनि आबति इंना नांखाना केबो फानो तमंग सामंग माथा खराब काहाय इंगै कक साया माथा खराब काहाय इंगै आचरण खाया बिनि गोबां मा कारन टंगै मानो हय बिनि सामा नोंमानि क्राइसिस हय बिनि इनकामनि क्राइसिस हय बिनि ताउनाय फेमिलि रिलेशन क्राइसिस ngै टंग मानो नों बबाय थान्दा खाय थांगै कगला मा सानाय रांसानि ताखुकजों बहुकजों अबनो आंनरनो कयनानि मुसंगो आबति काहाय बिनि कन्डिशन नुखांखाय नों पुइलानि बिनि गाना थांगै आसुकदि ताखुक बाहाय टंग बा कुया मोनाय बाहाय टंग मा सोंलायनाय सोंमानि यागलनो ब बहुति खाय नों निने आकगनो रिएक्शन रि नों गाहाम गे खेल मात खायनाय अबति काहाय बुजिलायनायनि अबति काहाय जों लगिरलायनायनि नांनाय केबोनि लांमा सारा दिन सारा बছর रमै लामा कुसुंसा रमै एकदम सुखिमां थांनानै कोनो मटेक सम्भबिया जरा जरावो चिनि जतनि बुखानो बायमा काहाय उङो अब केबो खेबा फुनुगो केबो फुनुगिया बुखा बिसिंगनो सबैत देउ किन्तु बिना आ बुखा बिसिंगो जे जंजाल नां टंमानि बिनि खाकसंमा करि ngै टंमानि जों आबो बाहायकै सायमाननाय हिंगै नों बनो बिनि बांला कक बायखे मंगल कुशल बनो सोंगा हंखाय जे बाहाय टं ताखु बाहाय टं दारा बाहाय टं मोनाय अबनो नों कल खाय सोंमानि एकदम लयल मेंटेन खायि जे सोंमानि यागलनो नों सायमानाय बिनि मेंटल कंडीशन बराव टं हंखाय नों बिनि मेंटल कंडीशन हामिया तुमुं नुखांखाय नों मा आचरण हामिया खायखांखाय नों कोनो दिना बबाय खारि थांनानिया निनि थानि जे मानसा टंगै नों बनो सा कापसा बनो खारनानि सायतकदि ब जुदि कुवाइ रक साखांखाय बनो जे बिन हामजांगोन दै खाय कुवाइ रक सारि उइफानो अथवा दुगान गाना गिनि रक मिस्त्री आखो फानो टंखांखाय जे बिनि हामजागो नों बनो सोंदि नों तामु साना मुसुंनि ब चाना मुसुंया रक आखर ताम हनि सानाय गाय नों आफ्रुखाय बनो कइ फानो कोनो
একটা মানি মুংसा सार माने बिसिंग दिखायो बिनि खानि ककनो नों टिख्लायनो मा साइ तंनाय रांसोंनि ताखुक सं बुहुक सं अबंखा सिस्टेम अबंखा बेलेखेनो नांकुक मानि जों खरसानि गानाव बुसानानि ठीक है दा ताखुक सं बुहुक सं यस और नो ताड़ाताड़ी कमेंट खाइबाय जी ठीक कक दा साका नाकिबा भुल कक दा साका ठीक कक नाय ताड़ाताड़ी ताबुंग नरक यस होनबाय दे ठीक कक दा साका यस ठीक गियांकाय नो सिनानि बागै कयनाय ताहुक सं बुहुक सं ओंखाय आबनो जों खरसानि गानाव जेफुरपानो बोसाना नांनाय जों लामा दै थांगा हंके गामि आमसानि बर रंनो तो जों सिनो बिनि आचरण बुमुति चेन्ज जोंनि दं जों आबो नुगो केबो जुदि ओंखाय फ्रेन्ड तंलाय माने बिसिङाव ओंखाय तो नुगो हाय देबा ओंखाय नुखांखाय बिनि आतमुंनो खेल खायमा नायनाय हयतोबा निनि कायसा कक काहामनि बागै फानो बिनि लांमा चेन्ज जोंनि थांमानो यस चेन्ज जोंनि थांमानो हयतोबा दिनै आं बुमुंथ' अजा खनानि मुसुंलिया तामनि माले ओ जे ताखुक ब बिनि बिहिकनो बोथारै बोसानो बोथारै ब निजे साकनो मोथै थांमानि अब बसुक जरातै डेन्जारास कक उंखा साइदामान हयतोबा अब खोनाका आंके बर' आमां सावै माने तामहुनाय दैयाव बुया हाखंगो बुया वांमा कंग्राय मानु हुन्दै उंनानि कक कायसा चान्स जोंनि दङ आबनो रांसानि ताखुक सं नर जतनो कयनाय नर जानि जा कामिवो नर खेल खायनाय दे ब चेराय बुमुति इंगै टंखा ब चेराय बुमुति एक्टिविटी खाय टंखा ब चेराय बुमुति कगलाम साय टंखा जों आबो मा सोलोंलायनाय मा खेल मा खायनाय खेल खायमानि बिसिंतै फायदे बन बुसुक जरातै मेन्टेलि कक बाय लाम बाय जों बन सुबायुमान नायनो जत जरावो रां बाय सिमनो केबनो सुबाना नांनाय आपति कुनु कक करै रांसानि ताहुक सं बहुक सं नों बिनि गानावो मुख फिलि कायसेनो बागै फानो बुसाखांखाय बबाय काहाम कक सावै टंखांखाय केबो बरकनि माइन्ड आफ्रुपानो चेन्ज जोंनि थांमानो केबनो नासलेखांखाय ब जुदि बुखा कलायखांखाय ब सायरेनाय ताखु आं अब्दि बरनो नासलेमानि ते कुलकुरिखा हानिपानो सानाय ओंखाय आफुर जलिखा हानिपानो सानाय बनो आं एब्रनो नायनासो मुसुंलिया आपति फानो सानाय ओंखाय नों आफुर बेलायखेनो एकदम तिलिलो कक बाय आचरण बायखायि नों बन मा बुजुंनाय नायदि ताखु नों केबनो जाया वान सुगै टंखांखाय आबोनि कगया फां गोबां मानो तंमानो आव नरनि बिसिङाव मिलिलाया तंमानो आबो बिहिक बायं मानो आबो बोसा बायं मानो आबो ताखु बायं मानो आबो बुमा बुफा बायं मानो हायपानो आबोनि मेन कारणले तामो आबो साइमाय गोसानि सखां ताखु नों आसुक ता जलि खुदि आसुक नों थामजि ताका खुदि नों जुदि नों खरकसा दिनै बेजो आंनि थांगांगाय नि नुखुंनि बरखाय तामु इंसिनाय जों अखंनो मा बुजिनाय नों अकरा बरकसे अबतिं दंखांखाय नों आबसुक सिखित बरकसे अबतिं दंखांखाय नों ताई नों निनि चेरे रंनले निनसे कुसरंले ताम फोरोंनाय आबुतिरक जात्रे पत्रे काहाम कक सामनि बिसिंति खायि बिनि मेन्टेल जे टेम्पारेचार न जों डाउन खायमानि परे बिनि मेन्टेल टेम्पारेचार लेभेल डाउन खायखांखाय ऐसा नर्माल मुड फायखांखाय आफ्रु बबाय मुनि जागनाय कक मा सानाय जलि जागनाय कक साखाले पाइसुका ब जलि मा जागाव तेबो गिरुइ ग्रखांगेले हर तेबो संखा आबोनि बागैनो ताखु जों बुहुक सं नों बनो डाइरेक्ट बिनि एगेन्स्ट थांगैबो ककटा सारि ओंखाय बनो सापर्ट खायबो ककटा सारि बाहाय खायि बिनि खारि कंनो टिख्लायनाय अबश्य साइटु मुंटंना नांनाय बाहाय खायि ब जागाव ब कारण तिनी अबति कन्डिसन थाङै सगिने नांका जों आबसि खेल मा खायनाय ओंखाय आ कारण न मोथागिमाय अंखायता जेफुरपानो नायदि बिनि टेनसन टङै थानाय बिनि जलिमा टङै थांनाय बिनि नासलेमा टङै थांनाय ओंखाय अबति काहाय जराव बिनि गाना गिनि नेबारिं फ्रेन्ड रक जे टंनाय रक आबो काहाम कानो सुबाय मानो अब बागैनो
बेस्ट फ्रेंड साबनो हिनबा बेस्ट फ्रेंड नोंखा आनी मते हिंखाय ताखुजों मुहुकजों जे बरकनि बिपद आपदनि जरावो जे बरक बुसावि माननाय बसि जत्तनिसे बेस्ट फ्रेंड जुदि बुमा फानो बुफा फानो बुसा फानो बुमानि गानावो बिनि बुमानि प्रब्लेमनि जरावो बिनि बुमानि एकदम क्राइसिस जरावो जुदि बुसाया हिंखाय आबो बुसा ngui tongdi फानो बो बुसाया हिंखाय बुमा बुफाबो जुदि न बुसारनि जोंजालि समयो बो जुदि गानाव बुसाया हिंखाय आबो बुमाया आबो बुफाया सय सय रियल बुमा ना हिंखाय रियल फ्रेंड ना हिंखाय मा बुजिलायनाय खरकसा ताइ खरकसा न ताहुजों मुहुकजों नरंनि न खुग्रगो बोदा अबति इंतंग मैखा काहामके खेल खेबेदि जाते अबति काहाय बुलाय तगलायनि बिसिंति खायि अबति काहाय खबर कक्तमा जाते कासाय फाया ना तै जों तिनि सिमि ताबुंनि सिमि न नरं मा साय तगलायनाय प्लिज नरं आनि कनो बुड़ा बुजिखा बुजिखांके यस सिदे नरक आनी कमनो बुजिखांके यस सिदे ताखुजों मुसं आसो 150 से बिसि बिउस तंगो नरक तांगै सैमायां सिदे नरक आनी कमनो बुजिखांके यस सिदे यस सिमानि बिसिंति खाय आं बुजिनाय नरक काहामकेनो खनाय तंगो आनी ककनो यस सिबेदि तोररि सिबेदि Okay, তাহুকচং মুহুকচং অবশ্যই ন তাবো বাউন্নটা লাইক ফাই দङ তাই 165টা ভিউস ओंगै दङ नरक टेबो म आपलोड ओंगै थांनाय लाइभ स्ट्रीम पाइमनि यागलो नरक अटोमेटिक आपलोड खाइजांनो पनो लिंक शेयर खाइमानो खरचा ताइ खरचानि थानिवो तामनि हिमाले अबति काहाय कगलाम रक अबति काहाय अवेयरनेस स्टेटमेंट कगलाम रक जों जतन थानिनो पिन्ना नांनाय हायकेसि अबति काहाय खोनाथगिया साया कक्तमारक न जों खोनायावै दं माने आहाया कायले नों तिनि सान्ति दङ हनै दङै निनि गाना गिरिनि बर बाहायगे दंलायखा बर वालायमानि कारण तामो बर तल टेम्पार कालायमानि कारण तामो कायसा तायकेसनो नासलायमानि कारण तामो आबो जों मा सिलायनाय ओंखाय आबोदि खायनो कायसा सिभिलाइज सिभिलाइज दफा आबोतिरक संसार जागै थांनाय आहाया कायले जों रां सिमनो आजिलायनो नांगौ रां सिमनो आजिलायनो नांगौ धन सम्पद आजिलायनो नांगौ गारि घोड़ा आजिलायनो नांगौ हनै साइ दंलायखायनो ओंला गारि घोड़ा बाय रां पैसा बाय जागा जमी बाय किन्तु खाकसां मामाया तमुंनो फेमिली वो नुखुंगो का खरचा ताइ खरचा बाय एकदम दिलिलुत हालक करी हिंखाय आ नुखुं कुनु दिनो फानो शान्ति मानानि कुनु चान्स करी रां टंनाय रां बाय शान्ति पाइनो माया शान्ति रक एबा खाकसांमा रक बाजाराव पाइजांनाय जिनिसया आबो सम्पूर्ण तैलिलु हालकनि बिसिंति खायसे अबति तामहनाय खाकसांमा रक मानो खरचा ताइ खरचानो हामजाग्लायो खरचा ताइ खरचानो खायरगमा फायो खरचा ताइ खरचानो माया नांगौ अबति खेनो अकक बितिरंनो जों तलांनि मा थांलायनाय खरचा ताइ खरचा नरक ताबुक 165 जना 164 जना आनी कगनो खोनावै दङ ताइ 164 जना जुदि अकक न तमुं नरक काहाम हनिनो वान सुगै दंखांके 164 जना पुरा जन खरचा खायनो जन खरचानो न नरक पिन्दी ताइ बिसि पिना नांया ओंखाय बबो ताइ खरचानो न पिन्दी आबदि खेनो पिन खांकेनो अकक काहामबा आहायनो 20,000 जागै थांनाय ब्ले ओंखाय आबोरि बगैनो नांफुरो ओंखाय कायसा ककनो केबो बरकनि लांमानो पूरा पूरी चेंज खायखि मानो काहाम हालकनि कक ओंखांके खाकसांमानि कक जुदि ओंखांके आबो खरचा न एकटा कक बायनो बिनि लाइफ न चेंज खायखि मानो ओंखाय किन्तु अबो मुइतुनारदि निनि बुखुंनि कायसा कक हामिया अंखर कांके अ दुनियानो से खामरि मानो तामनि हिमाले फॉर एग्जांपल आंनो सावनो ताबो कायसा मेस देसली Okay, mes ni desli kerja desli, abo desli. Oh dunia no sokna bagai, apa kita jesek mes tongo, abo sek hor musengna nangya. Kaisa bay dongo kaisa bay. Obongka belai simple kaisa udaharon. Rangsani tahusong busong abo no sawo. Norong ni cook ni kok belai tilukna ni engtung. Norong khorsa bay halok belai he kahangway tongna ni engtung. Je karon neng kok samani hamya, nini asaron hamya, nini bewara hamya ni bagai. Kemani kawo dukho ruile neng kuning dino kaksang
tongna manani nang am kono dino ta asari kono dino asa jangnai kok gya ga am bagino tomung kebono joli lekha ga bihik bwsano bwthwimani bihik no ekdom kono na kono karone tai mililai sukliano milinani no সম্ভব লিয়া ga aboni bagi kaglai huilena to ain tong lei tamungile bolaina toklaina nangnaiba abon kono dorgar kare ga oboti kahai kok tomarok tai thinango khanani ta nangtung khanani ta mantu sung jotono phairi chai toklaina nungbo kaham kok sari angbo kaham kok sanai kaham kok salaimangno जों ungui thangano kaham kok salaimang phano se jora kaisao bujilaya ngui bujilai thani pherlai खेगलाय मारक कयलाय मारक जों लुगैनो दङ दाखौ जों बुक जों आमुदा ताई हामिया मां सालायदै थिगलायनानै कक दंसिबा आमबागैनो केबो खरसा जुदि जलि जाकमान लुगै दंखांखाय जों बिनि थानि थाङि माबो जानाय खारनाया खार कांगाय तेबोसि देराखा आबो खरकसानो जुदि गामियाव बरक हामिया दंखांखाय आ गामिनि हालकनो आ गामिनि हालक खरसा बे हालकनो किन्तु तामनाय देरारनानि बिसि समय नांया देरारनानि बिसि समय नांया गाहाम संसानानिसे जरा नांगौ हामियानो फुनुंनानि बिसि जरा नांया এই আবগিনো অসংসারও কিন্তু গাহামনি সোলাই হামিয়াসি বেশি বাঙি দङ আর কেতামনাই সংসারে গোলমাল দङ মিন্স गाहामबो दङ हामियाबो दङ मिक्स ओंजाक अ संसार ओंखा अ बिश्व संसार ओंखा गाहामबो दङ हामियाबो दङ गोलमाल माने गोलमालो माल दङ आ मालनो नों बासियै मातुनाय आ गोलनो हामियानो नों खिबि माकाबनाय ए आर्टिखायै जों बम गाहाम बम हामिया जों बासिलायनायनिबो क्षमता आजिना नांनाय आबुनि बागैनो रांसांनि दाखुकजों बुहुकजों अख्रा साख्रा नरं जतनो आं कयना मुसङो जानि जा बुसा बुतै जानि जा दाखुक बुकुक बुसुक बुथाय आबरकनो नरं लेखा परा खायनानिबो सब समयनो हमनिनो जरा थिगिनो एनकारेज खायनानि इंथुं अबा आनि कयमुं हाके दाखुकजों बुहुकजों दाबुकसक जरा नरक नाय दङ 163 जना लाइक 66 टा लाइक रांसांनि दाखुकजों बुहुकजों नरक कमेन्ट सैनानि सम्मबुंया सैतंसानि यां कक दा लाइक थांना गिरजा खांखाय ओ लाइक बटमाव थाङै लाइक रेडि खालि लाइक रेडि कोनो असुबिदा करै 163 जना नाय दङ नर ताबुक दा जतै 69 टा लाइक ख तमुं अ ककनो साजा खांखाय लाइक कायसा रनानि तामासे खाख्लामनि थैयों जुदि लाइक रेबायदि तारतारि लाइक रे हांखा आंते अबदि कक रनो साया आहाइन साव सालाय आं आपति जलि उइमाया नर बरनि बागै आं जेफ्रुपानो लगी तंनाय रांसानि ताखुसं बुहुकसं ओ लाइक रनानिले आसक समय थांगिया नर कक खनानानि बागै हयतो बाक्सा कमेन्ट सिनानि मुसुं जायगा फानं दंमोन किन्तु लाइक रेडि लाइक ले रिमानले लाइक कायसे रेमा बेनि समय थांगिया अ कक आहाइन नों खनाय तंनाय आर तासारा जे ताबुक लास्ट फाइनेर नर न कयनाय अब अटोमेटिक आपलोड दङै थांनाय अब तामहनाय लाइभ स्ट्रीम पाइमेन यागुलो नर आफुरबो बारि नायदि अ कक रंनो हाजार बार खोनादि बुजि आंखाय हाजार बार खोनादि नरकनो आं कय मुंनारनाय ताबुक 176 जना नाय दङ ताखुकसं बुहुकसं अ कक जुदि गाहामनो अ कक जुदि नांमानो ओंखांखाय नरक खरकसानो खरकसा बरक जतै खरकसानो शेयर खायदि ओंखाय ताई खरकसानो शेयर खायदि जे आपदिखेनो खरसा थांगांखाय बा दुनिया पुङै थांनाय था ओंखाय तामुंले हामियांनायसा दुनिया तांगि हामियां तंनानि ककलायनेबा दुनिया गाहाम उंनानि नांनाय अबंखा कक नों जे दुनियावो दङ आ दुनिया हामियांखाय केबो दुनियाव बानजेना मुसुंबा बाक्सा है अ दुनिया आसकै जामेला गोथांथि तंना मुसुंले हिनेरक बाक्सा साव अमा आबुति रनो खां किरजागो मारखेनो तांनि किरजाक साइदेमान ब ताबुफानो अ हासाकाव आसाय फेमिनि उद्देश्य बुजियाखौ जों अ हासाकाव आसाय फेमिनि पारपास इंग्लिश बाखे पारपास होनो बांला बाखे उद्देश्य ओंखाय कक बरक बाखे नाहारमुं तामो जों अ हासाकाव आसाय फेमिनि नाहारमुं बुजियानि बागैबो अनेक समय जों टेनसनाव खलाय थाङो टेम्पारेचार हाइङै थाङो ब्लाड प्रेसार हाइङै थाङो स्ट्रोक ङै थाङो अ हासाकाव आसाय फेमिनि आनि पर्सनल एक्सपीरियंस बाय नरनो आं सानन थां दङ रांजनि ताखुसं बुहुकसं अ हासाकाव आसाय फेमिनि उद्देश्य ओंखा जों खरकसानो जुबानानि आ उद्देश्यसि
তাই नों जेसुक जरा टं थांका अ हासाकाव नों केबनो नासलेया खायै नों साक साकनो तुमुं दुसि बेरनान मुसुंखाय बेरदि केबनो सेलेंनिले नों कुनिदिन शान्ति माया शान्ति मानानि इंखा अ विश्व संसारनि बरक मुनिसो आसायमानि ताई कैसा उद्देश्य ओके आबनो हिन्यादिबा मेन इंखा सोशल एनिमेल Tangi abo hinjak ba English by kebang ma abti kahai important kog biti kog lam quotation tong tongo rangsani tapusong mohsong man is social animal tangi hinba manus engkha samajik jib समाजबद्ध जीव होननानै हिनजागौ समाज माने तामो दल खाय तंजाकनाय थुमसाखाय तंजाकनाय जीव मानिसे man is social animal माने अर्थ ओंखाय ताबुक man is social animal जुदि इंगै तंखांखाय नोंले तामुंगै आसों नों साजुं नों चलिनानै मुसुं जाखा ताबुक मुसुं नों जे साजुं गाय चलिना मुसुं माने आबो उ जे यूनिवर्सल ट्रुथ जे man is social animal माने आबोनि उल्टा साइड थाङो ओंखाय अबति बरकनो नासलेव अबति बरकनो जलि जागो अबति बरकनो हामिया साव हामिया वानसुगो हामिया मकलबै नगो जे ब साइचुंनो चलिमानो हनै अ दुनियानो वानसुंनाय रक आसाय फाइजा अंखे आबो बागिनो रांसाइन ताकुसं कोनो मटे सम्भव बुंगला अ हासाका नों आसाय फाइमानि कोनो दिनो नों साइचुं सिमिनो बानजिवि थांमाया कारण आंसाय खोनारवाना निनि रां तंमानो निनि जागा तंमानो निनि दालान तंमानो निनि गारि तंमानो निनि गुरा तंमानो एमन एकटा दिनो नों जुदि साक हामिया ओंखांखाय तामु निमान साइदामान निं दै पर्यन्त नों सिरि नोंनानि फानख्रिङै थांनाय किन्तु आ दै नोंखांखायनो नों खाकसांमा माननाय निनि साकनि बेमार हयथ' हामैपान थांमानो किन्तु आ दै जागावथ' नोंथाङै असुगनाय आपति कोनो कक्रिबले ना हे दा ओंखाय आफोर नों तामु नांनाय केबोदा तं ताखुकसं बुहुकसं अख्रा साख्रा फायदे आनो दै खबसा खारफायबायदि दै खबसा दै रागसा खारबाय गेरादि होनै होननानि मत नों जे जराबो थांसावगेनो आफोर नों बुजिनाय नों कुबि साइजुंनो बानजुइमान असंसार कोनो मते सम्भबिया निनि थानि रां टंखांखाय निनि थानि बाइक रिंनाय नों आ बाइक नो बरक पाइनसा केबो खरस स्रामानि बाइक नो पाइनब्लासा निनि थानि माइरम टंखांखाय नों बेरमा सना मायंनाय ओंखाय नों बेरमा सारा माइदे साइ मानोबा ए अबंखा मानुस माने न समाजबद्ध जीव man is social animal आबोनि बागैनो होनजागौ कोनो दिन एका बानजुइ माया माने साइचुं बानजुइ माया हनि साना नाय माने कक सिरांजनि ताखु समौसं नरक बुजिबायदि ताबोसो जरा बाहाय अ कक ठीक दांजाक लाइक रेबायदि तारतारे 115 टानि ताबुक कम से कम अनेक मा बारिना नांनाय 115 टासि ताबुक लाइक जतय तारतारे लाइक रेबायदि अ कक ठीक दतं man is social animal बरक मुनि सुंखा असंसार आसाय फेमिली कोनो दिनो केबनो नासलेनानि उद्देश्य फाया नासलेका माने नों साइचुं तंना कलाइसिनाय निनि मकलनि आरिबो केबनो फानताय नों सुस्त नुग्लिया केबनो फानताय काहाम नुग्लिया ओंखाय किन्तु man is social animal नों जेसापानो साइचुं तंना बागै चाइटक दि जिबनो साइचुं तंनि माया तामुङै आंनरनो एग्जाम्पल खाइ खोनार काबलेना ओंखाय तामुंखा ताबु कंखा बाक्सा आबोनि बागैनो नग तंखांखाय साइचुं नग तंखांखाय तामुङै ब सैनो फानो लगिखाय मा तंबा ताखुसं बुहुकसं सैनो फानो बरिउइ मा तंनाय आबोनि कारण ओंखा ब साइचुं तंमाया कोनो दिन तंमाया कारण अ विश्व संसारनि हालक बाय केबो फानो कागै तंमाया निनि गानावा आबोनो साकाबले निनि माइ तंखांखाय निनि थाने मुइ करिङै तंनाय निनि थाने मुइ तंखांखाय निनि थाने माइ करिंनाय ओंखाय नों बरफ मुनिसु साइचुं मां तामनाय जागा तंफानले नों खाइसुक दा मानोबा द्रुन निनि जागा तंग मानो किन्तु नों साइचुं खाइदे मानो ओंखाय साइचुं खाइमिया नों रांबाय आं रांबाय कामला नाहारनि सानाय
tumung nini tomung hamia hangkai borok bo nini thani phaiglag nang jesapano dam dam khai rangrui kamla khairena ni chesta khairi phaiglag nini asron mai dhut binara thangai maibo masaya tui porjonsi manangya khai lerana porjonto kisapano joraria nei borok saja gyang dongnai nini oro nang jesapano rangridi kamla porjonto mayang nai aboni bagino khoroksa tai khoroksa bai milioi jesa ke pano halo kaham bona nangnai na nangnai obongka universal truth abo pura bisho jora satya kotha bangla bisana thangkai hayung gonangino kubui kok nang jesa pano rang tongde sakable ni thane gari tongkai driver kring nai kebo rang ganang kri diba mo saisung no choli mano hni wan sugoi tongnai no mo pura quite impossible koron dino ya kai nin dhani gari tongmano nini gari no ongka nin gari tongmano petrol le nung boro waisano হাজার লক্ষ কোটি লিটার নং পেট্রোল স্নামদা মানবা নং নগদ দাউজা তনফে মানবা মাইয়া গে তামুখা সাজে পাইনে ব্লে হাইনো হাই नोंआ पेट्रोल मा पाइनाय गा आ पेट्रोल फाललाय कि नोंदा नों याना ब्ले आवनि बागैनो ताहु जों बुगुसो जों खरसा ताय खरसा बाय बेलाय केन हालक बरा नांसुगु ए आवनि बागैनो तिनि ओ जे अबति बर नायदि अ हासाकावो अ संसारो जों मियारगबो जों अकलनो मासावो बरक मुनि सुङै आसायनायनि सिगां 184 लक्ष बार थुयो आसायो विभिन्न माने जुदा प्राणी ओंगै नों मा आसायग्रानायफो 184 लक्ष बार नों आबदिखाय सैतक पुन वाक आबदिखाय गुरिमांसे नों सेसंखाय बरक मुनि सुङै आसायनायनि जरामानफु सुजुग्रजाकफु ओंखाय नों अ जरानो दा अबतिखाय उल्टा पुल्टा खाय मीनिंगलेस खाय वैल्यूलेस खाय नों पार खाय रहनानि मुसुं तंग ताहु जों मुसुं आबनो नरनो कयमुं अ 184 लक्ष बार थुयो आसायो ओंगै परेसे नों आसायनायनि खायसे सुजुग मानबा अ संसाराव फायदि जों जतनो खरसाना हामजागलायमानि बिसिंथि खायै जों अ बिश्व संसाराव जे गोथां तंसाक तङै थांलायानो अबसि साइतमु उंनानि दरकार बाहे नांजाखाव कग्रंनो प्लिज ताबुगले यस मा सिसिनाय तारतारि आंबो कक सामु लेंखाब्लिना ताइतेबो कक टंखो नर तुमुं लगिरि टंखाय ताबो सानायखो ताइतेबो एग्जाम्पल टंगो आबनि बागैनो आं नरनो तेबो सानाय तारतारि अ ककनो साखांखाय नरक से तामने यस सिदि ताबुसाक जरा जे कक साइटंमानि ठीक न टंगो हुंखाय नरक यस सिदि आं कक सायबैनो टंनाय सिदि नरक कक खनायांना किरजागिदा एस पर्यन्त सैनायनि ताबुक फानकरिङै दं सिदि आं नासिङै दङ नरक जे साइ थांमानि अ ककनो सापर्ट खायके हांखाय नरक चाजाखा हांखाय एस सिदि आं नासिङै दङ ओंखाय आबनो ताखुसं बुखुसं जों अबनो वान सुगि मा चलिलायनाय आबन बागैनो नायदि बत तिनि खरकसा बिनि मेन्टेल प्रब्लेम बिनि वान सुमानि हामिया बायसे गनै दासा जान आरिलांखा आबबो बिनि नकनि बिनि बिहिकसिपो बिनि बुथासिपो अबति काहाय बो समय थाङै सगै मानबा आबनि बागैनो कारननि कारन रुतुगलाया नांनाय जों खरसानो चुबालायनाय नांनाय अलरेडि 42 मिनिट ओंखा ताहुजों बहुसं नर ताइतेबो खानाना मुसुंखाय यस सिदि ताबुक नरताम सिबिलियासा ता सिबिलि ताइतेबो कक खानाना मुसुंखाय सिदि यस ओंखाय नरक तिनि अबनति अबसुनो खानाना मुसुंखांखाय कोन फान ता सैसिदि बाय बेरिलायसिनाय तातार लायसिना दा ताता जतननो हरकाहाम द हरकाहाम पाना सेबि सिरिता आसे गोबांमा नाय टंमानि द हरकाहाम ताइथिनांगो जों अबति काहाय
हामिया हामिया कक्टमा जाते खानाया अंगनानि बागै जों जतन फायदि चाइटकलायनो रांसोनि ताखुसं बुहुकसं नरनो आं अबनो कयनाय नरक खरसाताय खरसानो सुबामानि बिसिंथि खायनो खाकसांमा मानो केबोबाय केबनो सकागै कोनो दिनो खाकसांमा माया जों अबति बागैनो अबति काहाय अवेयरनेस करै अबति काहाय काम हालो करिनि बागैनो हयतो बिनि साकमां हामलि आं थांखाना मेन्टेल प्रब्लेम मुङि फान थांमाखाना खरसा बरकto साका तिनि कमेन्ट जे अब बो मेन्टेल सिहिनै ओंनि फार मांखाना किन्तु मेन्टेल ओंमानि याफां कक याफां तामोटं जों आबो रतुगि नायथाय जरा जरावो ताखुजों बुहुकसं ताबोसो जरा 44 मिनिट अलरेडि ओंनि थांखा फायदि अबसो न ओंसितुं तिनिनि ओ जे किरिमा सिंसा कक्टमानो तै जाते ओंया ताइ थिनांगो आबनि बागै कासलायमुं कक बितिनो अरनो पायरिसिनो कगलामनो अरनो पाइसिनो जत्तो काहाम तंमायना निंथुं तिनि हर काहाम काइ तलिलो खै मुक्ति थांमायना निंथुं खाना फुं आइखे जतनो ताइसा हाय 8टा समय जे नायना नि जरा मानने रकबा नायदि 8टा समय लाइव टेलिकास्ट ओंनाय लाइव टेलिकास्टनि कक बथमा ओंनाय खाना सामुंदा कतर बुथायदा कतर सामुंदा कतर बुथायदा कतर आबनो तै जों खाना 8टा समय डिसकासन खायनाय एक्सप्लेनेशन खायनाय नरक न हाय इनभाइट रुई लामसगै एडभान्स लामसगै तिनिनो कगलामनो अरनो पाइखा जत्तनो हर काहाम फायदि तिनिनो कगलामनो अरनो मथागलायसिनो